गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि दिननि गोदान भिडिअआव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो सानदों। बे भिडिअआ जाहैबाय कम्पिउटार, मबाइल आरो इन्टारनेटनि सायाव बेस्ड खालामनानै आं दिनै जि भिडिअ बेखौ बानायनो सानदों। स्पेसियेलि माखासे एब्रिभिएशननि सायाव आं दिनै बे भिडिअखौ बानायनो सानदों। स' नोंथांमोना बेनिखायनो आंनि भिडिअखौ फारसेनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। स' फैदो बिदिब्ला देरि खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बा नोंथांमोना बाहायो जानांगौ पिन PIN बे पिननि फुल फर्मआ मा? दा पिनखौ जोङो माबायदियाव बाहायो आरो बिनि ओंथिया मा बेखौ नोंथांमोन बयबो मिथिखागौ। नाथाय सोरबा बायदिया पिनखौ एबा PIN बिनि फुल फर्मआ मा बेखौ मिथियाबो जानो हागौ। स' बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै खोन्थानो होननानै लाना फैदों। सोरबाफोर जुदि मिथिखानायब्ला जेबो नङा, आरो जायफोर मिथियाखै नोंथांमोना सोलोंनानै लादो। स' पिन माने पार्सनेल आइडेन्टिफिकेसन नाम्बार। दा बेनो जाहैबाय पार्सनेल आइडेन्टिफिकेसन नाम्बार। बेनि उनाव नेक्स्ट दङ PUK जायखौ फाक क'डबो होनना बुंनाय जायो, PUK क'डबो होनना बुंनाय जायो। नोंथांमोना जानो हागौ बेखौ खायसेया मिथिगौ खायसेया मिथिया। दा जायफोर मिथिया नोंथांमोना नायनानै लादो। स' PUK क'ड माने पार्सनेल आनलकिं की। नोंथांमोन बेखौ नोंथांमोना जानो हागौ बुजिबाय। बेनि उनाव नेक्स्टआ जाहैबाय सिम। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ सिमआ मा बेसाद, सिम कार्डआ मा बेसाद, मा जिनिस बेखौ नोंथांमोन बयबो मिथिखागौ आं सान्दों। दा बेखौ मिथियै रावबो गैया होननानै आं आसा खालामदों। स' फन बायोबानो जोङो फनाव सिम सोयो। दा बे सिमनि SIM बे सिमनि फुल फर्मआ मा बेखौ आं नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों। स' बिदिब्ला खोनासंदो नोंथांमोन। SIM बेनि फुल फर्मआ जाहैबाय साबस्क्राइबार आइडेन्टिफिकेसन मडुल। आं बुंबावदों साबस्क्राइबार आइडेन्टिफिकेसन मडुल। बेनो जाहैबाय सिम कार्डनि जि फुल फर्म बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दानिया नेक्स्ट दङ वाइफाइआबो जोंनिया फुल फर्म दङ। बेयो मोनसे एब्रिभिएशनसो। दा बेनि फुल फर्मआ मा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरदों। स' बिदिब्ला खोनासंदो। वाइफाइनि फुल फर्मआ जाहैबाय वायारलेस फिडेलिटि। बे जाहैबाय जोंनि वाइफाइनि फुल फर्म। दानिया दङ IMEI मा बेखौ नोंथांमोना मिथियाब्ला आं बुंनि, बा मिथिदोंब्लाबो जेबो नङा। IMEI जाहैबाय मोनसे मबाइलाव थानाय मोनसे नाम्बार। माने IMEI नाम्बार मोनसे थायो मोनफ्रोमबो मबाइलाव। जाय IMEI नि मबाइलनि जि नाम्बार बेयो जोबोद इम्परटेन्ट। बेखौ जोङो गोसोआव लाखिनो गोनां दङ। बेखौ गोसोआव लाखियोबाथाय जेब्ला नोंथांनि जि मबाइल बेयो गोमायोब्लाबो नोंथाङा जेबो गिनांगौ गैया। स' बिदिब्ला IMEI नि जिखिनि फुल फर्म बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों। IMEI नि जि फुल फर्म बे जाहैबाय इन्टारनेशनेल मबाइल इकुइपमेन्ट आइडेन्टिटि। आं खनसे बुंबावदों इन्टारनेशनेल मबाइल इकुइपमेन्ट आइडेन्टिटि। दा IMEI नि फुल फर्मानो जाहैबाय बेनो। स' IMEI नाम्बार होननानै बुङोब्ला जोंनिया मोनफ्रोमबो मबाइलाव जा IMEI नाम्बार थायो। नोंथांनियावबो दङ, जोंनावबो दङ। दा बुहुमाव बाहायनाय मोनफ्रोमबो मबाइल कम्पानिनि मबाइलावनो IMEI मबाइलनि जि नाम्बार बेखौ जों मोननाय जायो। स' IMEI नि फुल फर्मआ जाहैबाय इन्टारनेशनेल मबाइल इकुइपमेन्ट आइडेन्टिटि। आसा खालामदों नोंथांमोना मिथिनानै मोनबाय। दा नोंथांमोननि मबाइलनि IMEI नाम्बारा मा बेखौ नोंथाङा नोंथांनि मबाइल बायनायाव फार्स्टआवनो बिनि बाख्लायाव मोननो हागोन। आरो नोंथाङा बेखौ नोंथांनि मबाइलाव थानाय डायलार पेडआव माखासे नाम्बार डायल खालामनानैबो नोंथांनि IMEI नाम्बारखौ दिहुननो हागोन आरो। दा बेखौ माबोरैहाय नोंथाङा दिहुननो हायो बेखौ आं उननि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव फोरोंगोन। दा बेखिनियानोसै। दा लास्ट मोनसे दंबावो, बे जाहैबाय MB नि फुल फर्मआ मा बेखौ जानो हागौ नोंथांमोन बयबो मिथिखागौ। आरो माखासे मोनथियैबो दङ। जायफोर मिथियाखै बिथांमोननि थाखाय आं बेखौ बुंनो नागिरदों। MB नि जि फुल फर्म बे जाहैबाय मेगाबाइट। गोसोआव लाखि नोंथांमोन, MB नि जि फुल फर्म बे जाहैबाय मेगाबाइट। आसा खालामदों नोंथांमोना आंनि दिननि जि भिडिअ बेखौ मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन कम्पिउटारजों रिलेटेड, मबाइलजों रिलेटेड, इन्टारनेटजों रिलेटेड माखासे
गियानफोरखौ सोलोंथाइफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हायो। आरो नोंथांमोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव खाथियाव थानाय बेलनि सावगारियाव प्रेस खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो भिडिअफोर आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना बयनिबो सिगां थोंजोङै नायनो हानाय बायदि। स' लोगोफोर, आंनि दिनैनि जि भिडिअ बेयो बेखिनियानोसै। दा बेनिखायनो जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ नायनायनि थाखाय बा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयखौबो धन्यबाद एबा थेंक इउ जासिहरनाय जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं।